जुब अखा हाबाय थानायाव तामुलपुर कुमारिकाटानिफ्राय जाला फोनांजाब लामानि गेजेराव थानाय दारांगा दैमानि सायाव थानाय दालांआ बायस'नानै थांलाय फैलाय हान्था मेलाखौ बन्द जाहोदोंमोन। बिनि उनाव ओनसोलनि समाज सिबियारि सुबुंफोरा औवाजों थखथा जाबनानै खुनुरुखुम मटर साइकेल बारजानाय खालामनानै होयो। नि थाखाय मेडिकेलसिम बेरामि लांनायफोराव जेंना नुजाथिदों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांमोनखौ হৈ আছে মানে দলং ভাঙাখন 2 মাহত চলি আছে। বৰ্তমান অসুবিধা হয়, আহাতে যাওয়াতে অসুবিধা হয় মানে, আৰু কি ক'ম এতিয়া আৰু চৰকাৰে একো নকয়, বনাব লাগে দলংখনটো। চৰকাৰক কি আহ্বান জনায়? বনাব নাই এতিয়ালৈকে, পইচা বেলেগে লৈ লৈছে আগতে, অতি সোনকালে বনোৱাটো বিচাৰে। হ'ব দে। বহুত কষ্ট একদম, আৰু উপায় নাই তেনেকৈ তাক ইমান মাল লৈ আহাতে, অলপ মাল লৈ আহাতে কিমান কষ্ট হয় পাৰ হোৱাতে, আমাৰ বহুত কষ্ট। যদি চৰকাৰে অলপ সহায় কৰি বনাই দিলে হয় বহুত ভাল হয়। কেনেকুৱা পাৰ কৰি আছে আপোনালোকে? এনেকৈ কষ্ট কৰি পাৰ কৰি আছোঁ, উপায়তো নাই না, পাৰ হ'বাই লাগব আৰু কি কৰা যাব। চৰকাৰে এতিয়ালৈকে ব্যৱস্থা কৰা নাই? কৰা নাইতো, একো সুবিধা দিয়া নাই। কি আহ্বান জনায় চৰকাৰক? আহ্বান জনাই আছোঁ, যদি ভালকৈ বনাই দিয়ে আমাৰ বহুত ভাল হ'ব, আমাৰ গৰীব মানুহৰ কাৰণে বহুত সুবিধা হ'ব। इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लाबोदों सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा होगासिनो दं 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि एक्सेन्ज। बाइक बायगिरि बिथांमोना इसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनानि मडेल, बाजाज सिटीनि मडेल आरो पालसार 125 नि गासैबो मडेलनि बाइकखौ आरसि आरो इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 1,000 रां होग्रोनानै गोसो बायदि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमजों लोगोसे सराइबिल फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमावबो बाइक बायगिरि बिथांमोना खुंफुंजानाय इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लोगोसे एक्सेन्जआव फैनानै नोंथांमोननि बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा नोंथांमोननो लोगोसे मोजां अफारबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, गंसे हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केशबेक हरफिननाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 9395303476 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।